Hi there, welcome back to my channel. Assamni 2026 metric result एबा HSLC result को फोसावनाय जाबाय 10 April आवनो बे result को फोसावनाय जादों गिबियावनो गोजोनथाव बाथ्राफोरखौ सावरायगोन बेनि उनाव बड'लेण्डनि सोमोन्दैबो सावरायनाय जागोन बड'लेण्डनि मोननै डिस्ट्रिक्टनि पारफरमेन्सआ जोबोद गाज्रि जादों 85 फरायसाफोरा 85 फरायसाफोरा बर' साबजेक्टआव बर' MIL आव 100 out of 100 मार्क मोनदों 100 out of 100 marks excellent achievement. All right, now top 3 districts, Assam's top 3 districts in terms of pass percentage. Number 1, Dima Hasao, 88.23%. Number 2, Sivasagar, 84.08%. Third of the Dibrugarh district, 78.46%. Here, the interesting point is Dima Hasao district. Last year of Dima Hasao 15 position of the one 15 position. देखलाय first position. अरे last year of Dima Hasao नि pass percentage 67.14% meant. देखलाय 88.23%. Huge jump. 21% jump. Excellent performance. जोबोद गोजोनथाव performance भी. Right? Bottom 3 districts गाहायथाराव. Dhubri 50.02%. Just 50%. Very low. Bongaigaon 49.62%, 50% बुंजायो. Kachar 49.13%. बे मोनथाम डिस्ट्रिक्टआ actually 50% pass percentage. Extremely bad, not so good at all. Now, Bodoland district फ्रालाय माबायदि performance? Baksa दङ दिनै 5th positionआव ranking, state ranking 5th position. Chirang दङ 21st positionआव. Kokrajhar districtआव दङ 18th positionआव आरो Udalguriया 11th positionआव. And interesting point here is Chirang district. Chirang districtआ last yearआव 11th positionआव दंमोन. And दिनै देग्लाय 21st positionआव दङ. That means 10 position down. Chirang districtआ 10 position downआव दङ. आरो दसे उनाव percentageखौ जोङो सावरायगोन. All right. 2026 मायथाइयाव आसामाव 4,29,249 स्टुडेन्टफोरा मेट्रिक एग्जाम होदोंमोन. बेनि गेजेराव 65.62% फरायसाफोरा पास जादों. थिग बेबायदिनो 2025 मायथाइयाव 4,22,737 स्टुडेन्टफोरा एग्जाम होदोंमोन आरो 63.98% स्टुडेन्टफोरा पास जादोंमोन. There is an increase. I would say 2% increase जादों. Improvement. बेबायदिनो जोङो बिटिआरखौ नायोबा नुगोन 2026 मायथाइयाव 45,323 स्टुडेन्टफोरा एग्जाम होदोंमोन. बेनि गेजेराव 70.7% स्टुडेन्टफोरा पास जादों. आरो 2025 मायथाइयाव 45,074 स्टुडेन्टफोरा एग्जाम होदोंमोन.
बेनि गेजेराव 65.52% फरायसाफोरा पास जादोंमोन. Now there is an increase 65 निफ्राय 70 जादों, which is very good. So it is basically 5% increase. 5% increase जादों. Very good. Very good. But only 5% जों मा जादों? दावगाबावनांगोन. Now दानिया बड'लेण्डनि मोननै डिस्ट्रिक्टनि पारफरमेन्सआ स्टेट गभर्नमेन्ट पारफरमेन्सनि गाहायाव दं. चिरां आरो क'क्राझार बे मोननै डिस्ट्रिक्टआ स्टेट लेभेल पारफरमेन्सनि गाहायाव दं. गुबुन मोननै डिस्ट्रिक्टआ गोजौआव दं. The best performer in this year उदालगुरिया गोजौ जाम्प खालामदों. From 60.10% in 2025 बे बोसोराव 72.23%. Alright. Baksa डिस्ट्रिक्टआ 2026 आव पास खालामनो हादों 77.24%. Last year आव 69.64% मोन. बारायदों, which is very good. चिरां डिस्ट्रिक्टआ देग्लाय 65.06%. Last year आव 74.44%. गाहायाव. क'क्राझारआ 65.49% देग्लाय. Last year आव 61.12% up. Udalguri, the best one. Last year आव 60.10% देग्लाय 72.23%. How much? 12% up. This is extremely good. ओंखायनो मोननै डिस्ट्रिक्टनि अनगायै बाक्सा आरो उदालगुरिया जोंनि थाखाय मोजां. But overall percentageआ खम दे. 77% I am not happy. 72% I am not happy at all. 65 no. आरो आसाम गभर्नमेन्टनि 2026 नि 65.62% आरो 2025 नि 63.98%. बे मोनफ्रोमबो नाम्बारा आंखौ सेटिसफाइड खालामनो हायाखै. आंखौ गोजोन होनो हायाखै. I am not happy at all. नोंथाङा गोजोननाय मोनदों नामा? Are you happy with these numbers? I am not happy. I am not happy at all. Alright guys, overall बड'लेण्डनि पारफरमेन्सआ मोजां नङा, गाज्रिथार. बेयो आंनि मोनसे पार्सनेल अपिनियन. बे बाथ्राखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफाननि EM बिथाङाबो मिथिगौ जानांगौ. आं आसा खालामो बिथाङा मोनसे गोख्रों राहा लागोन. Immediately. Education is the key to success. दिनै एसेनोसै. बिटिआरनि सोलोंथाइखौ गोजौ थाखोआव लांनोबा मा राहा लानांगोन? नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव लिरदो. Thanks for watching. I'll see you again. लोगो मोनबावगोन. Take care. Bye.